जुदि सोरां खनदेन मा रागाजों ओंखारबायलै आङो। गावनो इमान मोजां लाबोनानै दा बेफोरबायदिसो खालामनो लाबोदों ना मादों बेलाय? आरो नों मानो सिरि थाबाय थायो देनाय? मानो बुंफिना नोंलाय बेखौलाय? आंलाय आरो माथो बुंबावनो देनाय इनि? सोराङा आंनि खोथा मानिबासोमोन दा। बेथ' आंनि खोथा बहाथो खोनासंनो। अब्लाबो सोराङा जाद्रायासैना। नोंखौ लाबोनानै अयथासार खालामनोसो लाबोदों ना मादों बेलाय? जाबाय दे इमि। बुजियै मानसिखौ बुंनानैथ' लाब गैयाना। सोरांनि आखलफोरखौनो एसेबो साबजानाय मोनासै आं जुदि। नोंखौ दुखुल' होबाय थासै बियो। आरोथ' नोंखौ बेवहाय फैनायखाय जों जोबोर खुसिमोन मिथिबायना। नाथाय सोराङा माबायदि सोलायलांखो दिनै? बेनोथ' इमि। मालाय सोलायनो गोसो जाबाय खोमा आरो। बेनिखायनोथ' दायो सोलायबाय। सोरांनि गोसोआनोथ' ओरैबा ओरैसो नङा होनबा? बयनिबो गोसोआथ' समान जानो हायाना इमि। आरोथ' मिथिबायना सोराङा जुदि आंखौ बायदिसिना बुंनानै आंखौ दुखु होनानै गोजोननाय मोनोबालाय बिनि गोसोसै आरो बियो। सोरांखौ आं जेबो बुंनो गोसो गैया। मारै बिदि जालांथारखो नोङो जुरि देनाय? आंनि जुरियानोथ' नंगौना नङा जाखो नोङो? आंबो माथो खालामनो हानोना इमि? आंखौ दि जिबायदि प्रब्लेम हरबाय इसोरानो, आंथ' हास्थायब्लाबो नाजाब्लाबो सोरांनि लुबैनाय आइ आफानि लुबैनायखौ जाफुंहोनो हानाय नंला। अब्लाबो मोजाङै रायलायनोथ' हायोना बियो? मानो बिदि दावराव दावसि खालामनो मोजां मोनो? मानो बिदि खालामो बियो? आं जोबोद दुखु मोनो मिथिबायना? दाबो इमि सोराङा जुदि आंखौ थांनो थिनोब्ला थांगोन दे आङो। इमि दालायथ' बुङोना गासैनिबो खाफाला समान जाया होननानै। दा बिदिनोथ' जाबाय आरोलै। सोरनिबा बाहागोआव खुसि थायो, सोरनिबा बाहागोआव दुखु थायो। बिदिनो आरो। बिदिब्लाथ' नों न'आव थानायानो साबसिनमोन नङा होनबा जुरि? दे ओमफ्राय नों बांद्राय सिन्था जाबाय थानो नांला आंखो। आरो दालायथ' आं नोंनि सेरावनो दङ ना। मोजाङैनो दङ दे आङो। आंथ' गोसो जाथारबायलै बे सोरांखौ रायनोसो। रायबा मालाय नों मिथिखाया होनबा माबायदि बियो? मिथिखागौ आङो। आरोथ' बे सिगांनिफ्रायनो बिदिनोखा, आगोलनिफ्रायनो। अख्राखौथ' दा बुंखासै। मानसियानो माखौबा रागा जोंबाथाय जोंहाबबाय थायो, माखौबा थैयाबाथाय थैया बियो। मानोबा बिदि? थाथोंसैलै इमि बेखायनो। जे जायो जाबाय थागोन आरो। आंनि जिउखौथ' माथो बुंबावनो नङा होनबा? बाब सना माथो मानसियानो माबा रागा जोंबाय थानाय नुयो माथो। नोंहालाय माथो सोरां हो? लोंनो लालायबाय? ओइ सना बेलाय ओरैनो बैसागु जाहां जाहांनि आरोना। अ नंगौना सोरां? अब्लालाय माथो बैसागु फैथारबा लोंगौमोन आरो। बैसागुआबा माला फैगोन नेबाय थानो हायालै आङो। गाज्रि मोननो हादों आंखौ। आरोथ' नों बाहेरायाव थांबा रागा जोङो नालाय, बेखायनो न'आव लोंसै आरोलै। ओमफ्राय दायो फेबा निसाया नांबा सोरां आंजों नांलायनोसै? ओइ जाम्बि जाम्बि होनोब्रा नोंलाय। मानो नांलायनांगौ आंलाय नोंजोंलाय? नोंनि खोथा बाद दे आरो सोरां। माथो एसे एसेयावनो दाय जायोब्रा दानालाय। होमबालाय रागा जोंनाय खामानिखौलाय माथो मावो सोरां? माथो खालामब्रा रागा जोंनाङा आंखौ। जुरिलै आंखौनो आरोना एसेबां रागा जोङो। माथो मानसियालाय रागा जोंखो ना माखो? आं बे नोंनि फंबाय मोजांखौनो रागा जोंनो ओंखारनानै हामला दिनै। माथो होनबावनोब्रा बे मानसि सासेखौलाय? जुरिखौ खालि दुखुल' होसै मिथिबायना? माबादि बुङो गावनो मिथिगोन ना मिथियाथाय मा बुङो मायो? मेलेमानो दंना गैलाथाय बेनाव, बेखायनो बुजिला साला। मानो बिदि खालामोथाय बियो? आंहासो जि दुखु मोनफालायलाङो। आरोथ' बर'सा सोराङा जुरिनि बेफोरबायदि हालोदखौ मिन्थिनानैसो बिदि जाखो ना माखो दिनै? जानो मानसिखौ बिराद सोलायनाय मोनदोंथ' आंबो। बेनोथ'। ओमफ्रायो माथो खालामबावनोबा दाना? आगोल जुरि गैयि समाव फैफिनबा हामगौ सानबाय थायोमोन। दाना फैफिनबाय नालाय माबायदि खालामबाय थाखो सोराङा? बेनोथ' आरोलै। सोरांनाबो अयनायद्राय जाथारो। जुरिखौ दा मानो बायदिसिना बुङोथाय बियो? मानसियानो खावसे फाग्ला नालाय, बेखायनो जेबो बुजिला बे। जुरिया मालाय माथो खालामनो हानो दिनै? गावनि हालोदखौथ' बियो जानो होननानै जायाखैना। दे बांद्राय सिन्था जानाङा, माबा मोनसे जागोन आरो। नाथाय मा? आंथ' बिसिनि संसारखौनो बोरैबासो मोनहरबाय। दे गासिबो थिग जागोन ना। ओमफ्राय ओंखाम उखैबायलै आङो बिरादनो। नायलाय आंनाबो नोंनोसो ओंखाम खुरनो बावलायलांबाय बिसोरखौ रायलायबायनानैनो। आच्छा ओमफ्राय माथो ओंख्रि संखोबा? ओंख्रियाथ' मार गोथाव गोथावखा दिनै। नोंसो जाख'लायनो हानाय नंला बियो। नोंनि ओंखाम खुरनाय मोनजाबासो गोजोनखायो देनाय। नंगौना? माथो होनबालाय? मा सोरां जौनि एम्फौआ दावखोलायबाय नामा नोंनाव? नोंहालाय माथो नांजादों? नांजानो सोरां सिगाङावथ' बाहेरायावल' लोंनानै फैयोमोन। दाना न'आवनो सुरु जाहांदोंना नोङो? आंनि गोसो बे
नोंहा मानो नांजादों नांजानो सोरां बेफोर मा मोजां बुस्थु नामा हो बेफोरखौनो लोंबाय थानोसै नोङो नंनायनि नङिनि लोंलाबाय थाग्रा जादोंलै चला जाओ सोरां आंनाव नांबा मा जानांगौमोन दिनै आंखौ जौजों बिदि खुबैबाय नोङो चिरता बांद्राय बखिना मोनथिबायना आंलाय नोंनि लोंनायखौसो बुंदों दा दिनै नोंहा बिदि लोंबाय थानांगौ नामा हो आच्छा आंसो लोंदों नोंहा माथो नांजादों ओमफ्राय आं लोंनायखौ बाथाय मोनथिबायना जानला मानला बादा होनाङा आंखौ नोंसा नोमाया बायना होफैयाखै आंनो मानो आंनि खाथियाव नुजाफैबाय थायोब्रा नोंलाय नों सांग्रे मानसिखौ नायबाय थानांगौ आरोना आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जादों दारमास्टिन सुनिबानि नोंनि महरखौ नायबाय थानांगौ आं मा होनदों सोरां आं सुनिबानि आरे आंथ' नोंनि देहानि थाखायसो बुंदोंमोन दिनै नोंनि जौ लोंनायखौ खमायनो थिनदोंमोन मानो लोंबाय थानांगौ दिनै आरो माथो गाज्रि बुंदों नोंलाय सोरां मा नों जौ लोङाबा थानो हाया नामा माले दाना जौ लोंनायखौबो नोंनाव सोंना लोंनांगौ नामा आं नोंनाव सोंजोबनो मा दरखार जाखादों आंहालाय मा दरखार जाखादों नोंखौथ' आं बिदि लोंहोबाय थाया सोरां दिनै नों होनबा मानिगोन आरोना आंखौ बादा होनो फैदों नों जाला नोंनि खोथाखौ मानिबाय थानांगौ जाला आंखौ बादा नोंनि प्रब्लेमा सल्भ जागोन दिनै नोंनि खोथाखौ खोनासंबाय आं मोनथिबायना बुंबाय थानाङा आंखौ अब्लाबो नों जौ दा लोंसै ना मानो लोंबाय थायो दिनै नोङो लोगोफोर मबाइलानो चार्ज गैथारा मिथिबायना बेखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै दासान्दि आरो अखायाबो बिराद हाबाय थायो कारेन्टआबो थाथेरा माने बिनि थाखाय आइ एम स' सरि दे लोगोफोर अब्लाबो नै दसे लानानै फैबाय आङो जेने थेनेबाबो आरोना आरोथ' भिडिअखौ सानसे लाबोनो हायाब्लानो गोसोआनो बिराद सुखुवा सुखुवा मोनथारो नोंथांमोनजों दसेब्लाबो नुजानो लुगैथारो माथो खालामबावनो आरो माब्लाबा बिदि बोथोराबो बिदि जाना होयोना बेखायनो उसुबिदानि जाहोनाव लाबोनोनो हाया सानबाबो अब्लाबो नै जोङो दसेब्लाबो फैथारबाय अखाखौबो माथो बुंबावनो गावबागाव बोथोर अब्लाबो दसेबाबो हागाथारला अखायानो दे बिदिब्ला आं थांथ'दिनि नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय